खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कनफेडारेशन्स अफ अल इन्डिया ट्रेडार्सनि हांख्रायनायाव बन्दनि गोहोमा बाक्सा जिल्लायावबो गोग्लैदों बाक्सा जिल्लानि गिबि सारिनि गावारि फरायसालि सेन्ट जन्स हाई स्कुलाव थांनाय 10 फेब्रुवारि खालाराव फरायसालिनि बोसोरारि गेलेमु हाबथाया थुंगेयो जम्मू आरो काश्मीराव गिलु-बालु बोमाजों गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय भारतारि बीर जवानफोरनिसिम बर्मा बेडमिन्टन क्लाब बाक्सा प्रेस क्लाबा मोनाबिलियाव आलारि बाथि फोजोङो गोदान मुगानि गोदान खबामथौ गारांजों नोंथांमोननि अनसायनाय मोनगोननि मिजिंजों बर'नि मेथाइ मुलुगाव सफैबाय बाक्सा खैराबारिनि गोदान मेथाइ खनगिरि भुमसोरां दैमारि रैमाली एकाडेमिक कलेज बीएड बिजनीनि कलेज उइकआव रेम श' खुंनाय जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फरायसा आरो फरायसुलिफोरनो लेपटप राननानै होदों माइगं बाथौ फरायसालिया खुंगा गुथि फरायसालि सप्ता फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों मुंख्लं मनेश्वर बसुमतारिनि नखराव आसु एफसु आरो एजिपिनि दैदेनगिरिफोरा खौरां लानो फैयो दुलाराय रुपामनि बाथौ धोरोमनि बानजायनायाव खुंनाय माघी पुर्णिमानि दिनै गेवलां मेल फैगौ 20 फेब्रुवारि खालारनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव खुंगा सेथि इन्टार कलेज युथ फेस्टिभेल थांनाय 18 फेब्रुवारि खालाराव मोखां बिजाबाव हारि हेंथा कमेन्ट होनायनि थाखाय सासे सेकेन्ड इयारनि फरायसाखौ पुलिसा हमदों जम्मू आरो काश्मीरनि पुलवामायाव उदखारिनि बमायाव मुंख्लं जानाय सा 44 सीआरपीएफ जवानफोरखौ सिबिथाय होनानै हांख्राय जानाय भारत बन्दनि गोहोमा धमधमा ओनसोलावबो गोग्लैनाय नुनो मोन्दों नया बस्तियाव मैया मुंख्लंनो आलारि बाथि सावदों थांनाय 18 फेब्रुवारि खालाराव बर' बाजार कलेजाव मोनसे ट्रेनिं हाबाफारि जानानै थाङो मोनसे गोरोन्थिखौ फोसाबनाय थांनाय 18 फेब्रुवारि खालाराव फोसावजानाय मोनसे रादाबाव 500नि जायगायाव 5000 बुंफ्लांनाय जादोंमोन नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव कनफेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्सनि हांख्रायनायाव बन्दनि गोहोमा बाक्सा जिल्लायाव गोग्लैदों जिल्लानि सिङाव थानाय बेफार फालांगिनि गलाफोरा बन्द जानाय नुनो मोननाय जायो मख'जाथावदि जम्मू काश्मीरनि पुलवामायाव पाकिस्तानजों हेफाजाब होजानाय उदखारिनि बमाजों गाग्लोबनायाव सा 44 रैखाथि जवानफोरनि गेजेराव बाक्सानि तामुलपुर ओनसोलनि मनेश्वर बसुमतारियाबो सासेमोन बाक्सा जिल्लानि गिबि सारिनि गावारि फरायसालि सेन्ट जन हाई स्कुलाव थांनाय 10 फेब्रुवारि खालाराव फरायसालिनि बोसोरारि गेलेमु हाबथाया थुंगेयो Today we are happy to celebrate the 33rd annual sports meet of 2019. गेलेमु थुंगेना हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो सुभाष चन्द्र दास बिथाङा फरायसालिनि फिरफिला बिरहोनानै बिबुंथि लाखियो फरायसालिनि फोरोंगिरि जतिन दैमारिया दैदेननाय थुंगेनाय हाबाफारियाव सा 12 फरायसाफोरनि बिगोमाफोरा नुजाथिनाय खुंफुंथायाव पेरेड मोसानाय आरो गेलेमु हाबथानि जोबथा बादायलायनायखौ खुंफुंनाय जायो गेलेमु बादायलायनायाव सेथि नैथि आरो थामथि जायगा आवग्रिनो हानायफोरनो बान्था राननायबो जायो मख'जाथावदि खुंजानाय हाबाफारियाव 12 फेब्रुवारि खालारनिफ्राय जागायजेनदोंमोन बर्मानिफ्राय जोंनि खौरांगिरि दिलीप बर' जम्मू आरो काश्मीराव गिलु-बालु बोमाजों गाग्लोबजानाय मुंख्लं जानायनि भारतारि बीर जवानफोरनिसिम बर्मा बेडमिन्टन क्लाब बाक्सा प्रेस क्लाबा मोनाबिलियाव आलारि बाथि फोजोङो आलारि बाथि सावनाय समाव पाकिस्तान मुर्दाबाद बीर जवान जिन्दाबाद बायदि बुंगोम होयो बर्मानिफ्राय खौरांगिरि दिलीप बर' रैमाली एकाडेमिक कलेज बीएड बिजनी कलेज उइकआव रेम श' खुंनाय जादों आथिखालनि महर दिन्थिफुंनाय बादायलायनायखौ नोजोर लाखिनानै रेम श' बादायलायनायाव गोबां फरायसाफोरानो बाहागो लानाया जोबोद बाखनायथाव चिरांनिफ्राय एबेन बसुमतारि गोदान मुगानि गोदान खबामथौ गारांजों नोंथांमोननि अनसायनाय मोनगोननि मिजिंजों बर'नि मेथाइ मुलुगाव सफैबाय बाक्सा खैराबारिनि गोदान मेथाइ खनगिरि भुमसोरां दैमारि गोसोनि खोथा नोंनो बोरै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फरायसा आरो फरायसुलिफोरनो लेपटप राननानै होदों क'क्राझार सदर थावनिनि सिङाव थानाय DCC डिस्ट्रिक्ट कम्पिउटार सेन्टाराव थांनाय 2018 मायथाइनि HLCC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै 229 फरायसा फरायसुलिफोरनो
आनन्दराम बरुवा लैपटप बान्थाखौ जिल्ला खुंथाय आरो क'क्राझार फरायसालि नायबिजिरग्रा गौथुमनि बानजायनायाव 18 फेब्रुवारिनि फुंनि 9 रिंगायाव राननानै होयो। बे मेलावनो हाग्रा बिफाननि मन्थ्रि श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मआ 2018 मायथाइनि HSLC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ गोजौ फारसे सोलोंथाइ लानांगौ आरो फरायनायाव गोसो होसारनांगौनि सायाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों फरायसा फरायसुलिफोरखौ बानजायो। माइगं बाथौ फरायसालियाव खुंगा गुदि फरायसालि सप्ता फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। थांनाय 17 फेब्रुवारि खालाराव क'क्राझार सहरनि साहा फारसे 15 किल'मिटार जानथायाव थानाय कारिगाव माइगं बाथौ फरायसालियाव 7 साननि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंगा गुदि फरायसालि सप्ता फोरबोखौ गाजा गोमजायै फालियो। माइगं बाथौ फरायसालिनि बानजायनायाव 11 अक्ट'निफ्राय 17 अक्ट'सिम 7 साननि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंनाय माइगं बाथौ फरायसालिनि खुंगा गुदि सप्ता फोरबोजों लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनि गेजेराव थुनलाइयारि बादायलायनाय, खारनाय बारनाय, खन्थाइ आवरायनाय बायदि बायदि बादायलायनायफोरखौ खुंनाय जायो। बायदि बायदि गेलेमुआरि बादायलायनाय दिन्थिफुंनायजों लोगोसे जोबथा साननि हाबाफारि रबिबारनि फुंबिलि 9 रिंगायाव ओंथिगोनां हारिमुआरि हानजा सरनाय हाबाफारिखौ दिन्थिफुङो। रबिबाराव माइगं बाथौ फरायसालिनिफ्राय जुरिजेननाय हारिमुआरि हानजा सरनाय हाबाफारिखौ फिरफिला जांख्रिनानै बेखेवना होयो गंबा माइगं बाथौ फरायसालिनि बिथोनगिरि अनुप कुमार बसुमतारिया। ओंथिगोनां हारिमुआरि हानजा सरनाय माइगं बाथौ फरायसालिनि लांगोनानिफ्राय जागायना जेडी रड कारिगाव बाजार 33 नं माहारियारि राजा लामा गादेरनानै फिन माइगं बाथौ फरायसालियाव थुंगेफैयो। बे हाबाफारियाव कारिगाव माइगं बाथौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे सा 100 निबो गोबांसिन फरायसाफोरा आखायाव प्लेकार्ड, पेस्टुन, खाम, जथा, सिफुं आरो बर' हारिमुखौ गाब गोनाङै रंगिना संगिनायै दिन्थिफुङो। सोलोंथायारि गियान आरो हारिमुआरि हानजा सरनाय हाबाफारि बेखेवनाय आयदायावनो बसुमतारिया बुंबावदि 2019 मायथाइयाव गायसननाय माइगं बाथौ फरायसालिया फरायसाफोरनि जिउआव बिमा रावजों गुन गोनां सोलोंथाइ गियान फोरोंथाइ होनायजों आरो उन्दै उन्दै फरायसाफोरनि जिउ दानाय हाबाफारियाव जेब्लाबो हेफाजाब खालामबोदों होननानै बुङो आरो आथिखालाव माइगं बाथौ फरायसालियाव फरायसाफोरनि अनजिमा फरायग्लांनायनिफ्राय थाखो 10 सिम 300 निबो गोबांसिन दं होननानै बसुमतारि बिथाङा मिथिहोबावो। मख'जाथावदि सानजौफुआव खुंजानाय गेवलां मेलनि गेजेरजों फरायसाफोरनो बान्था राननानै होनायजों लोगोसे माइगं बाथौ फरायसालियाव 95 जौखोन्दोनि बांसिन नम्बर मोननाय सा 6 फरायसाफोरखौ दुंब्रुदै बरायो। क'क्राझारनिफ्राय जोंनि खौरांगिरि बिनन्जय नार्जारि। मुंख्लं मनसेश्वर बसुमतारिनि नखराव आसु, एबसु आरो एजिपिनि दैदेनगिरिफोरा खौरां लानो फैयो। जम्मु आरो काश्मीरनि पुलवामाव बमा बेफ्रुनायाव मुंख्लं जानाय बाक्सा तामुलपुर ओनसोलनि मनेश्वर बसुमतारिनि नखराव मैया आसुनि गाहाय बोसोनगिरि डक्टर समुज्जल भट्टाचार्य बिथाङा खौरां लानो फैयो। खौरां लानो फैनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बेबायदिहाय बुंथियो। मख'जाथावदि एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आबो मुंख्लंनि नखराव खौरां लानो फैयो। प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदि बुंथियो। बेनि अनगायैबो बिर जोहोलाव मुंख्लं मनेश्वर बसुमतारिनि नखराव एजिपिनि गाहाय एबा आसामनि बारग' गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्त बिथाङाबो नुजाथि फैनानै दुखुथिया नखरजों दुखुखौ बाहागो लाफैयो। बिथां महन्तआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि फोरमायथियो। तामुलपुरनिफ्राय खौरांगिरि मनेश्वर बर'। दुलाराय रुपमनि बाथौ धोरोमनि बानजायनायाव खुंनाय माघी पुर्णिमानि दिनै गेवलां मेल चिरां बिजनि जांख्लागुरि दालाइसा रुपामनि बाथौ आश्रमाव सानथामनि बे मेहेरगोनां हाबाफारिया थांनाय 17 फेब्रुवारि खालाराव जागायजेनो आरो दिनै 15 फेब्रुवारि खालाराव गेवलां मेल। बे फोरबोआव गासैबो दालाइसानि सिबियारिफोरा बाहागो लाफैयो। सानजाहा सिमेन्सापरिनिफ्राय लानानै सोनाबा बेंगलनिफ्रायबो दिनैनि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां बिजनीनिफ्राय खोरोमदाव गयारी। फैगौ 20 फेब्रुवारि खालारनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव खुंगा सेथि इन्टार कलेज युथ फेस्टिभेल साननैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां हाबाफारिया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पासआव खुंनाय जागोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला 15 फेब्रुवारि खालाराव बाहागो लागिरिफोरनि रेजिस्ट्रेशन हाबाफारिया जागोन। 20 फेब्रुवारि खालाराव बायदिसिना आयदानि बेखेवनाय हाबाफारि दङ। थांनाय 18 फेब्रुवारि खालाराव मोखां बिजाबाव हारि हेंथा कमेन्ट होनायनि थाखाय सासे सेकेन्ड इयारनि फरायसाखौ पुलिसा हमदों।
मोनथिनो मोननाय बादिब्ला खायरुल इस्लाम होननाय फरायसाया पुलवामा उदखारि गाग्लोबनायनि उनाव मोखां बिजाबाव पाकिस्तान जिन्दाबाद होना एन्टि नेशनेल कमेन्ट लिरदोंमोन। खायरुल इस्लामखौ सोंखारिथाव कमेन्ट होनायनि थाखाय रागा जोंनाय सुबुंफोरा बुयो। लेड' पुलिस थानानि सिङाव हमना दोननाय समाव खायरुलखौ बेबायदि सोंथि सोंनाय जादों। जम्मु आरो काश्मीरनि पुलवामाव उदखारिनि बमायाव मुंख्लं जानाय सा 44 CRPF जवानफोरखौ सिबिथाय होनानै हांख्रायजानाय भारत बन्द'नि गोहोमा धमधमा ओनसोलावबो मैया गोग्लैनायखौ नुनो मोनो। ओनसोलनि बेफार फालांगियारि फसंथानफोरा आबुङै बन्द थायो होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे फोसाबनाय काश्मीराव मुंख्लं जानाय बाक्सा जिल्लानि मनेश्वर बसुमतारीनि गामियाव BTC हाग्रामा महिलारिया नुजाथिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो दि सोरखारा जुदि गनायथि होयो BTC निफ्राय 500 सेंग्राफोरखौ काश्मीराव हरनो थियारि। नया बस्तियाव मुंख्लंनो आलारि बाथि सावदों। बावैसो काश्मीराव जाना थांनाय उदखारिनि बमा बेफ्रुहोनायाव सा 44 भारतनि बीर जोहोलाव CRPFआ जिउ गोमानांनाय दावहारुफोर आरो बर'नि सासे बीर जोहोलाव मनेश्वर बसुमतारीनि मुङै थांनाय 18 फेब्रुवारि खालारनि मोनाबिलियाव नया बस्ति चौकआव ममबाथि सावनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि नया बस्ति होननाय जायगायाव थानाय गासै गलादारफोरानो मैयानि मोनाबिलियाव ममबाथि सावनानै आरज गाबो जाहाथे मुंख्लंफोरनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थायो। नया बस्तिनिफ्राय बि बसुमतारी। थांनाय 18 फेब्रुवारि खालाराव बर' बाजार कलेजाव मोनसे ट्रेनिं हाबाफारि जानानै थाङो। सानसेनि बे ट्रेनिं हाबाफारिखौ मिनिस्ट्रि अफ युथ एफेयार्स गभर्नमेन्ट अफ इन्डियानि नेहरू युवा केन्द्रनि लोब्बायाव बर' बाजार कलेजा बानजायो। हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिफैदोंमोन बर' बाजार कलेजनि प्रिन्सिपाल धनन्जय बसुमतारी, लखिमपुर गर्ल्स कलेजनि आखान्थि बिबुंगोरा डक्टर कालिदास ब्रह्म आरो चिरां NYKनि जिल्ला लोब्बागिरि आर्थुर रहमान बिथांमोना। बे हाबाफारियाव आलासि बिथांमोना गासैबो बिबुंथि लाखियो। चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।